लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नायगिरि बिथांमोनखौ बे समाव आं रायज्लाय जासिबाय। नैबे समाव जोङो थांगासिनो दं तामुलपुराव, नङा होमबा? आंजों लोगोसे दंफायो कार्बि आंलंनि हिनसां बिथां लोगो। जोङो तामुलपुराव मिटिं मोनसे दङ, जों बेवहाय एटेन्ड जाहैगोन। दा जोङो गुवाहाटीखौ जोङो बारबाय, जों सराइघाट दालां बारनानै फैबाय, बायहाटा सारियालि जों मोनसिगोन। बेनिफ्राय रङिया जानानै थांगोन, रङियाव दसे रेस्ट लागोन। बेनिफ्राय जोङो तामुलपुर सहैगोन। बेकग्राउन्डआव नोंथांमोननो आङो जोंनि थांनाय माखासे रडखौ दिन्थिलांगासिनो दं। जोबोद मोजां जादों। फुं सम दा माखासे मिथिंगायारि थासारिया नायनो बे समाव बिराद मोजां जायो। जों बेनि माखासे मुलाम्फाखौ जोङो लागासिनो दं, जेरावनाखि मिथिंगानि माखासे मोजां नुथायखौ जोङो नैबे समाव जोङो गोजोननाय मोन्दों। आरो जोङो तामुलपुराव खमसे खम खैथासोआव सहैगोन जोङो? 7:30 सहैनांगौ नामा? औ, जोङो माने 8टानि सिगां सहैगोन आरो जों जायखिजाया। बांद्राय जोङो स्पिडबो थाङाखै, एसे नर्मेलैनो थांदों जों। बारा जोंना ओरैनो 10थासोनिफ्राय दं खोमा ना मिथिंगा? एसेबां इमारजेन्सि नङा, जोङो 10थासोआव सहैगोन, मिटिं एटेन्ड बानायगोन। मिटिंगासो इमारजेन्सि माने एक्साइटेड जानानै दं बे मिटिङाव मा जागोन जेनेबा। जायखिजाया बेखिनिखौनो आङो नायगिरि बिथांमोननो आं फोरमायबाय। बेनि उनाव जोङो बारमायाव थाङो, नङा होमबा? मिटिं जाखांनायनि उनाव जोङो बारमा फारसे बेरायगोन। जों बारमायाव बेरायनानै दिनै न'आव थांनाय जागोन जों बेखौथ' बुंनो हाला, नङा होमबा? मोनासिगोन मासिगोन, खोमसि उखुमाव बबेबा थानोबो उसुबिदा जासिगोन जों। तामुलपुरावनो थानायनि बेब'स्थाखौ, नङा होमबा, बानायनांसिगोन। बेखिनिखौनो नायगिरि बिथांमोननो फोरमायबाय आरो गोजोननाय जासिबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनानै दोनथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।